गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलनिफ्राय गासिबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोङो दायो दिनै जुको भेलि होननाय जायगायाव थांनो ओंखारदों आरोना। ओमफ्राय जोङो साबा थांगोन। आंबो जायगाखौ नुफेराखै, एबारसो फार्स्ट टाइम। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्ला देखायलांबाय थानोसै आङो। नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामलायदो। So guys, लोगोफ्रा फैगासिनो दङ। आं दसे नेगासिनो दङ बेवहायनो, माने सिमेन्ट सापरि सारियालियाव नेगासिनो दङ। बिसोरो दसेनि उनाव मोनफैसिगोन। बेनिफ्राय जोङो लाइन गारिजों डिब्रुगड़सिम थांगोन। डिब्रुगड़निफ्राय ट्रेन गाखोनानै जोङो माबायाव नागालेण्ड बिथिंजाय थांनांगौ ना मा होनदोंथाय, आंबो बारा थांफेराखै माने। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं स्टार्ट खालामनोसै। सोर सोर थांनाय जायो नायलांबाय थादो, आं देखायलांबाय थागोन गाइस। बार्थडे बय, हेपि बार्थडे। थेंक इउ। वेलकाम। दा फट' जानांगोन लोगो। फैजोब्बाय गाइस मोना। ada sejumpa kan guys, फ्राय मा होनो सन्जिब मिनिया दिनैयो थांगासिनो दङ। साबा आरोना जोङो मेजिकजों थांगासिनो दङ सिलाफोरसिम। ओमफ्राय चेन्ज खालामगोन आरोना सिलाफोरनिफ्राय डिब्रुगड़सिम चेन्ज खालामगोन गारि। नायलांबाय थादो बिदिब्ला। गाइस जोङो सिलाफोर मोनफैबाय दायो। नै बेग बाग्राफोरखौ नायदो। आंनाबो नै बेगा मानसिजों समानखा। गाइस जोङो दायो बगिबिल दालां मोनबाय। आयौ इदि न' जाजोब्बाय। आयौ आं मिथियामोन। आंबो जि साफा जाखाबाय माने। हेलिकप्टार बाग्रायाव रिजर्ट गोदान इयाव फैनांसिगोनलाय बेरायनो। कटेज दंजोबावैनो। बगिबिल दालां इयाव फैता ओइलाय बेवहाय दङ। ओइ सुइमिं पुला जों मावबाय दं। बरिया बानायबाय माथो। बटिं खालामखाबाय जों दाखालि। इया बटसायाव 2 घन्टा बेरायनो होयो। मेथाइ दामना होयो, ओमफ्राय कफि सफि होयो, दै होयो। सिङाव जिरायग्रा थायो। जोङो दायो स्टेसन सफैबाय आरोना। मा होनो स्टेसन सफैबाय। नै गाइसफोरानो हाय बोलो। स्वागत नहीं करोगे हमारा? कौन आरोना इखिजाय गाइसफोरा बेग गिदिर सामान गिदिर लादों। जोङो दा बेग दोनहैथ'सिगोन आरोना। बेगखौ जमा दोनहैथ'नोसै। इमान गिलिर लादों जोङो। आरो माइरंबो लाबावदोंसो आंथ'। जि गिलिर जाखादों आंना। थाव माइरं लाखादों न'निफ्रायनो। गाइस मा होनो आङो थावखौ न'निफ्रायनो लाबोदो आरोना। आं एसे थाव बेसरनि थाव लाबोदो गाइस। जोंना न'आव दंखायो नालाय बेनिखायनो सोना लाबोदों लकेल थाव। सामानफोरानो जोंना नै ट्रेन दं इखिजाय साइडआव। बा हेभि नुथारदों माथो सारायखौबो। अबाव थांनो नागिरदों? अबाव थांनो? बयनोबो मोनसे लाबो। बे मोजां ना बुस्थुआ थान्दा जाबायदि। आं नुथारो लेमन ना मा होनदों इखो? लेमन पसिस मोनबा लाबो।
स्टेशनखौ नाय गाइस डिब्रुगड़नि स्टेशनखौ हेभि लोगोफोर जोंहा नै ओंखाम जाहैनो थांनो नागिरदों हटेलाव थांनो नागिरदों जोङो दायो अर्डार हैखानो नागिरदों बारहुंखा फैगासिनो दङ एसे अखाबो थाइफ्रिबाय जि मोजां मोनदों आरोना थान्दानो माने सान्दुं गोसाबाथाय बिराद हावा गरम जोबदोंमोन दहायनो दा अखासो हादों एसे फैनायानो सिगां सुजुमाया ओंखाम जानो नागिरबाय बारहुंखा बारसोदों हमथाजोब्बाय ओंखाम जानो नागिरदों बारहुंखा बारदों नालाय गाइस एकदम थोरसियानो बिरलांगासिनो दं रजे ट्रेन फैसिगोन माथो ट्रेन फैसिगोन दसेल'सो 20 मिनिट नेबावनांगोन ओमफ्राय रेडि जाजोबबाय बेगफोराबो ओमफ्राय खारजोब्बाय खारजोबबाय मानसिफ्रा थालांबा गैलालै सामानफोरा थालांसिगोन आरो होमबाना जा सानैजों मोनहैबानो जाबाय जों बेगखौ लाना थांगोन जोंहा हटेलाव सानसे गानानैयो ओमफ्राय आदा सुजुमा मोननि आरो गथ'फोरनि थांदों दे होमबा बाय बाय दा लोगो मोनगोन दे थाव मिनिया गिर जाएगा रुको धीरे से जाओ नहीं तो गिरेगा इतना बारिश हो रहा है हवा मार रहा है फिर भी गर्म लग रहा है पूरे इसलिए टाबुन पे नहीं पले जी सातम्बो ट्रेन को नहीं ले आयु अबे मा मोनसेनि जेबो गंखौनो मोनलालै गाइस जे बुरजाखा माने ट्रेना Susma kan apa sih? Susma kan mama dia happy kadang kali. Risih, lagi lah, bilang guys. Iya serba mabasan mana Muslim sih kawan mana mana serba. Assalamualaikum. Waalaikumsalam. Ini jadi sase maba dong Adi. Ini sampai nakamis sase dong. Nah berapa? Guys, dayo trena थांजेनबाय जों गाखोबाय आरो ना गासिबो जिरायनानै दंथ'यो ओमफ्राय उन्दुनो सम जाथ'वाखै नालाय ओमफ्राय जोङो दा ओरैनो जिरायथ'नानै दोनलाबायो आरो गावबा गाइस थांबाय थानोसै दायो गाबोननि 2टायाव मोनहैगोन फुंनि 2टायाव मोनहैगोन जोङो दायो डिमापुर मोनफैबाय आरो ना डिमापुर स्टेशन मोनफैबाय जोङो ओमफ्राय दुगैखांनानै दा फ्रेस जाबाय जोङो दसे थानानै दुगैखांजोब्बाय गासिबो फ्रेस खालामजोब्बाय नै एक्ट्रिसाबो मालाय चेन्ज खालामजोब्बाय ड्रेसखौ सोरो बेनोथ' आरो स' गाइस हाजो गाखोनायखौ उनाव नायदो ओमफ्राय जोङो दाहायो दा 2:52 ल'सो जादों टाइमा ओमफ्य जोङो फ्रेस जाबाय ओमफ्य एसे सोरां होबावनो नागिरदों आरोना सोरांबाथाय गारि गाखोबावनांगौ आरोना स' गाइस आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै उनावहाय हाजो गाखोनाय भिडिअ फैगासिनो दं गाइस नायनो नाजादो गासिबो नोंथांमोना सापर्ट खालामलायदो बाय बाय दोनथ'बाय